production. Get some fear, na. Benny Ogari for the Colombo. Say, get away, Nala. Straight. You line up, Leno. Get a bite. Where it's called tar. Majagari Lavagasin signify. It doesn't got face to be up. Kita masuk dah. Gilem stau no win dong. Ini na. Bui doi no bunai mentau na. Pilih ah. Online online online. सपना तेरा सपने सुबह शाम है तू है सही या मैं हूँ सही किस पे ये इल्जाम है आंखें मेरी सपना तेरा सपने सुबह शाम है तू है सही या मैं हूँ सही किस पे ये इल्जाम है को 100 गए तेरा तो 100 गए 10 पीस से में हो कम नहीं होगा सर मेरे को तो 100 गए सर अच्छे 250 का भाई निकला दो खुला ठीक है सफैबाय आरो दा दालांसिम बेखौ नायनो फैदोंमोन खमलाया गोथावथारमोनलै मजबूर जैसा कहते हैं जो पन्ने होते नहीं पूरे करते बहुत कुछ बयां मिल जाऊंगा तुझसे फिर उन किताबों में हो जहां जिक्र तेरा माबाफोर जाना फैदों ओमफ्राय माखासे हावरि दङ आरोना बरिया भुटान ब्रिज बेनिफ्राय बारनो मोनला आरोना फैसा होनांगौ बेनिफ्राय बारबानो दैफोराथ' नायखा बरियानोखै स्राव स्राव दसे थांनो मोननांगौमोन हाजो बरियानो
मोनखायोलै सानसेनि फैबाव फैबाथाय एम्बुलेन्सआ डेन्जार आरोना फैदो फै यता भन्दा त यता राम्रो आउँछ नि त चिज ज' फैजोबदों आरोना बेरायनो केमेरा खेबबाय लामायाव बरिया नुखायो ओरैनो हाजो जाहैबाय ओरैनो ससे लाखिथ'नाय ब्रेक बियो फट' खेबजानायनि थाखाय सेल्फि पइन्ट बियो सेल्फि पइन्ट This is a good place. डेन्जार नुखायोना Amazing, उनथिंजाय amazing. हिट जायगायावनो फैदोंलै जोङो फट' खेबजाखांबाय एबार थांफिनसै आरोना आखालै सयथिबो भुटान पिकनिक स्पट बेयावसो फैबाय थानांगोनलै पिकनिक जानोबा यार फैसा खुस्रा होनानै एबार दुगैसै माबासै आरोना दुगैनाया आथिं आखाइ सुनानै लानोसै भुटाननि दैजों स्राव दंखायो बरिया नोंथांमोनावबो फैयो मालाबा बेरायनो फैयो आरोना फैदों आङो होमबा लोगोफोर नोंथांमोना नायबाय था आरो दंबावो माखासे बेरायहैगोन दे होमबा आइ बिमा गंगा बेजोंनो थांदो फैसा खुस्रा लानानै Sekali fixture, dia fixture ni kan apa? Hasil dia apa? Kamera tu, kamera. Itu lah, bay. Kesuman seram dia apa ya, na? Dua ini bridge ni abi ni mana, na? दा थांफिनसै नेगासिनो जोंखौ थांफिनसै लेट्स गो ओरैबायदि थान्दा आरोना दैया फाग्ला बायदिखा देनजार गुसु हाबजोबखायो बरफ बायदि नांथाबखायो आरोना बे लोगोफोर नोंथांमोना थाबाय नायबाय था माखासे दंबावो ब्लग्स बे बैजोंसो बारस'नांसिगोन लामायानो गैला माथो बैजोंसो बारस'नांसिगोन लामायानो गैला माथो Ini bisa bersih Jalan mana? Kita खेबदोंमोन हास्लाबासै masih. Habis जाबाय ना मानसिफ्रा माखासे गोमाना दं बेयाव फैनो होनदोंमोन माखासे गैया ओमफ्राय बहाय थांखो आवदैजों स्प्राइटजों Welcome to India dari Bhutan Zah iya kah yang handal mengkali pakan jeb ibu tangga dulu hantu dengan karman kali ya, sudah meninggal saja berpazar Malaysia. Ini sama nama. Bazar lagi terasa. सपना तेरा सपने सुबह शाम है तू है सही या मैं हूँ सही किस पे ये इल्जाम है आंखें मेरी सपना तेरा सपने सुबह शाम है तू है सही या मैं हूँ